Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो आंनि सनजना ब्लग चेनेल गासिखौबो फिन खनसे बरनाय थाबाय सल'गोफोर दिनै बोथोराबो जि थान्दा जादों ओमफ्राय दिनैनि दिना माने जोंहा बिनानाव सासे हाबा जालायबाय नालाय ओमफ्राय दिनै आथिमंगल आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोंनियाव थांनो नागिरदों बेखौनो एसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम बिदिब्ला थुदो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो हाबाखौ एसे नायलांदो आरोना जोंनि गामिनि हाबाखौ स' थुदो बिदिब्ला एसे ओरैनो फिसा ब्लग बानायनोसै लोगोफोर फैदो थांनोसै बोथोराबो बिराद थान्दा जादों ओमफ्राय गोजांसोदो आरोना ओंखायनो नै आखाइ गोलाव गानजोबदों सान्दुङानो गैया आरोना जोंहा आदैया फुटबल खालि हायन दद मा होनदो सोराव फुरिखो हाय बाजै मा होनो आगैमोन मोननायनि माबायदि मोजां मोनदों जोंसो बुरिबाय न' नोंसोरा जानो रोङाबा बुरिबाय जोङो थांसै ने हाबा जानो जमा जमानो माने दिनै एखेबारे मागो बायदि नांदों लोगोफोर बोथोरानो माने दिनै फुङाव खुवा खोबदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दासो खुवा खोबनायाबो गैला खिन्थु बिराद थान्दा जादों गुसु अर सायबाय थानो हांदो ओमफ्राय नै हौवा गोदान हिनजाव गोदानाबो मोनफैबाय लामायाव आवग्रिगासिनो लोगोफोर आयै नै हौवा गोदान हिनजाव गोदान मोनफैबाय ओमफ्राय लामायाव आवग्रियो आरोना फैसा लाखियो फैसा होबासो हाबनो मोनो न'आव नेम दङ मोनसे मोनसे जोंहा हाबनांसिगोन आरो लामायाव आवग्रिबाय जोंना Sana bara bile güzel. माने उन्दैफोर मोनबाय जों उन्दैफोर आगै दिनैनि दिनाव होनबाबो गुमै जायो होनलाय दिनैनि दिनाव बयबो आगै जाबाबो गुमै जाजोबो जोङो गोदोरबाबो होनलाय दिनैनि दिनाव गुमै जायो आंखौ मानसिफ्रा भिडिअ खालामना सानैसो नुबाय थाबाय दिनै दासो बाहाय माबा जाहांदो न' सान्दुं दुंहांदो माबा जाहैयो साहा फुदुंगासिनो नै ला होहैनो मेथाइखौ नङा हाबानि मेथाइ जा मैगं खादो नै जोंहा मैगं लाङोनो आबौआ जा आबौ फैदोना हाबा जानो ओमफ्राय मैगं लाङोनो नै खुथ्रा मैगं लाइ मैगं लाफा मैगं बेटा खानिया हाबा जानानै फैबाय ओमफ्राय दा इसा न'आव थांसोनो गाबोन एग्जाम दङनो ओंखायनो इसा थांनोसै दासो ओंखाम जाखांना फैदों आंथ' दिखुन रोंदों मोनथिबाय हिर' एनै फैसा मोनलायबाय फैसा मोनलायबाय नोंलाय टिक्लाया बाय बाय थांबाय नै जों आबैया मालाय फैबाय नामा नोंलाय हो फैयाखै आबैनि माबा होनना बुङो नै आरो आनै अ आनै आबैनि बियादै फिसा होनना बुङो दे बुं आबैनि बियादै फिसा आंनो प्रथम बिनि बिब'नि फिसाजो आबैनि बिब'नि फिसाजो नै आनैया जोंहा हाबा जानो फैदो समान जोंहा दा समान बुरि जाबाय जों आबैल'सै बिब' बिनानाव गैला जों आबैनि आबै हारसिंल'सै आं आबै बिमा गैला आबै बिमा गैला रुतरिया बोरै दालाय आंथ' माबाखौ नायगौमोनलै देनां नायनांगौ आंहा नै आबैखौ दानिखौ एकदम लाखिना दोनखादे मा इनो नङा बाख्रिया नङा नैला नैबे इयो नैबे नों इबे आं जों खानैसो नुदो गथ' गोरलै
ขึ้นफिसा जोलाय मुनुनिफ्राय फैयाबालाय न' आरो माबा भिडिअसो खालामदोंलै आङो बे आनिलाखौ फन हराखै खोनसेयालाय ब्रो खोनसेया दै गैयालै नुदों दै नुदों दोनदो दै गला गाननायखौ दे खामजां जायाखै जाखांबाय जाबाय आनियालाय थांबाय मोला जोंथ' हाबा दं आनि खासेयालाय थांबाय थांबाय इखौ लाखिना दोन माब्लाबा भबिष्यतआव सोंफैबाबो नायना नै लोगोफोर जोङो खैना गोदानदो जों सिख्लाफोर जमा मोनसे गिफ्ट होनायदो आरोना ओमफ्राय नै जोमनाय हि आरोना ओइ मबाइलाव बाराद्राय कालार नुथारदो कालारखौ हिन्जाव गोदान नालाय ओंखायनो कालारखौ जों इफोरबायदि लाबाय गोजा ओमफ्राय मबाइलाव बांसिन कालार नुदो गोजां बोथोराव जोमनोबो नांखागोन नालाय बेनिखायनो लाबाय जों जोमनाय हिखौनो दा हैनोसै सिख्लाफोरा जों जमा ग्रुप होदो आरोना जमा थायोमोन नालाय बेनिखायनो दा हैनोसै नै हाबानि गिफ्ट फैनोसै जोंना सिख्लाफोर जमानो ओंखाम जाखांबाय दानि बावसो ओंखाम जानाय बे भिडिअ लायासै बिराद मानसि फैदों नालाय ओंखायनो लाजिनायबो मोनो दा हैनोसै गिफ्टखौ गोजोनालाय हायन ना गोजोन मा खायजादों गथ'फोरनि बायदि फैनाय सिन्देला ब्रो Nasi tutur lasu tuh ya. Ini sama bebek kita bu. Ini mulai ini. Tak, kata. Mama sih itu. Anu sani, ya. Naik pinje. Ini, hai. Nen. Mau yuk. Masa mana tu? Doi, kamu ya. गिफ्ट नायगासिनो जोंना लोगोफोरा ओमफ्राय जोंबो दासो गिफ्ट होखांबाय मालाय फसायखादों आरोना दा थांनो समाव मालाय जोमनानै थांबावोसोनो मालाय ओमफ्राय नै आब'आबो बेबो हाबा जासिगोन लोगोफोर लामायाव मोनदो नों जामा साना फैसा हाबायाव हाबा सानो थांनाया मा बेदर अमा बयलार लोगोफोर हिन्जाव गोदाना थांबाय आरोना ओमफ्राय खुसिबाय लकखौनो मोजां लानाय जायासै आं लोगोफोर माने मानसि फैसियो नालाय लाबाय थानोबो मारैबा मोनो मानसि सिगाङाव ओमफ्राय दा खोमसिबाय ओमफ्राय हिन्जाव गोदानाव थांबाय ओमफ्राय दा जोंबो ओंखाम जानानै न'आव थांनोसै स' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो